अरे नाफाखि मेम आंनि बेखौ नाजावदो। मा बुस्थुखौ नाजावनांगौहाय आंलाय? अरे बड गोदान भाई, कहना क्या चाहते हो? नीचे देखो थोड़ा। कुल। अरे बिबस भाई, आं नाफाखि मेमनो थास' बिबारसो होनो नागिरदोंमोन। गावसा गलटिखौनो सान। लायाहां नोंनि बे थास' बिबार जाथारिखौ नाहाय। अरे दिमाग खराब है क्या तुम्हारा? लड़की को कौन खुशबू का फूल देता है? गोलाप फूल ही देना चाहिए। ओह सॉरी बिबस भाई, गलती से मिस्टेक हो गया। जै बानलु आं थांनोसैहाय, आं लाजिबाय। अरे लापाति सना र', आं मोनसे गोगोम मोजां शायरि गोसोखांदों। मोनसे सानैबो मोजां खोनासंलांना। अखाफोरखौ हानगोन, अखाफोरखौ हानगोन, सानखौ थुख्लायगोन, सानखौ थुख्लायगोन। नाथाय नों बुङोब्ला सना, आं सिगांनिखौबो गारगोन। बा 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 बा। अगर तुम लोग नया है तो सब्सक्राइब कर दो यार। बड गोदान भाई को सपोर्ट कर दो यार। जै बर' हारिनि जै।